नों गारनानै आंबो हारसिङै जायाखै, मानोना आंनि गासैबो प्रब्लेम्सफोरा आंजों लोगोसे अराय समखा। आं नोंनि थाखाय बिराद गाबदों, नाथाय मानो गाबदों, सोरनि थाखाय गाबदों? जाय मानसिया आंनि अननाय होनायखौनो बुजियाखै, आं बेनि थाखाय मानो गाबबाय थादों? दिनै आं रुगुं नुहुरस'यै सानबोलावरिनि लैथो दिङा सायाव गोबां हास्थायबोदों, गोबां मोजां मोनबोदों। बेनि सायावबो नों आंनो नंखाय अननाय होबोदों। मिन्थिगौना, सोरखौबा जुदि मोजां मोनोब्ला गावनिख्रुइ बांसिन आरो रावनोबो इम्परटेन्टखौ दाहो। नों जायखौ आंगो साननानै मोजां मोनगोन, इम्परटेन्ट होबोगोन, बेनो नोंखौ बांसिन दुखुबो होलांगोन। नों जेसेबांनो मोजां मोनगोन, जेसेबांनो अनगोन, एसेबांनो इगनरसो खालामजागोन। गोथार मोजां मोनग्राया जुदि गोथार मोजां मोनबोदोंमोनब्ला आंबो दिनै बेफोरबायदि हारसिङै जानाय नङामोन खोमा।